हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि एसबि प्रम'द चेनेलावहाय बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैहाय आङो फार्स्ट टाइम पक'रा बानायनो नागिरदों आरोना बेबो मुसुर दालि मुग दालि ज' लगायनानै आरोना ओमफ्रायो माबायदि जायो अननानै नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय थ' बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय दा बेखौहाय ग्राइन्डाराव होनानै लाग्रोनोसै आङो ओमफ्राय नै लोगोफोर आंना रेडि जाबाय ग्राइन्डाराव होना लाखांबाय आं ओमफ्राय बेयाव संख्रिबो होखांखाबाय आरोना आङो ओमफ्राय नैबे पियासखौ एड खालामनोसै आरो पियासखौ ज' लगायनोसै ओमफ्राय सावबाय थानोसै साराय फिसाखौनो जानबाय आङो बे एसे गोथौ नालाय बेयाव आराम जायो आरोना सावनो साराय गिदिराव बाहाय थावा गुवार खारसारलाजोबोसोना ओंखायनो ओमफ्राय नै लोगोफोर आंना साराया दुंबाय ओमफ्राय आं दा थावखौ होनोसै बांद्राय बुरजा होगोरला आङो नांगौबा दाहाय एफा एफा होबाय थागोन आरो थावखौहाय नङाबा दा आदानि जागोन ना आग्लायोबा थावाबो दुंबाय नै आंना ओमफ्राय आं दा बेखौ हरनोसै आरो दालिखौहाय बिदिनो एफा एफा सावनोसै आं बारा बुरजा नंखाया बियो मोनबाय दायो मोनबाय आरोना बे जि साइज जाबाय आं बेखौ हरग्रोनोसै र' आख' फिख' जाबाय लोगोफोर टेस्टआ माबायदि जाखो जानायसै आं लोगोफोर माबायदि जाखो एबारसो फार्स्ट टाइम बानायनाय ना ओंखायनो गोथावानो गोथाव